दिनैहाय आङो दंफैयो आइलेण्डनि साराय फिल्डआव ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दिनैहाय दखानखौहाय एसे आपडेट बानायनो थाखायहाय आङो बानायनाय जागोन ओमफ्राय दा बेवहाय साहा लोंलादों नै बाजैमोना आब'मोना नै ओमफ्राय बाजैयाबो लोंदों नै ओमफ्राय गोथाव नामा बाजै बे पियाजिया बिराद गोथावनो माबा मा होनो सामब्राम कबि दालि होदेरनायनि आदसा दे ओमफ्राय बेवहाय मेन दखाननि मालिकआ नै बिथांमोनानो ओमफ्राय बिथांमोननि साहा दखान आरोना ओमफ्राय पियाजि ओमफ्राय बेजों लोगोसे दाउदै बायदिसिना अनेक ओमफ्राय बियो मा मेथाइ बियो गजा ने बेदर खाजिबो फानो बेदर खाजियालाय प्लेटआव बेसेबां 30 थाखा ने दे ओमफ्राय बेजों लोगोसे कास्टमारफ्रा नै ओरैजाय नै आनैयाखौ दिनै सोर नुबाय आनैयाखौ नोगोद गोबावसैमोन ओमफ्राय नै आब'मोना मादैमोना नै मादैया ओमफ्राय सबाव थाफैदों नामा ओमफ्राय मादैमोननि गामिया बबेमोनलाय अन्थाइबारि दे ओमफ्राय बेजों लोगोसे नै बाबुआ माबा चावमिन जागासिनो आरोना नै ओमफ्राय नैबे बाजै ओमफ्राय ओरैजाय नै बाजै ओमफ्राय ओरैजाय नै आब'मोनाबो जागासिनो दङ दा आब'मोननि मा गामिमोनथाय जोंनि बेयावनोखा लावख्रिबारि बै लावख्रिबारि ने आदसा दे आंबो गोदो लावख्रिबारियाव गोबाव देरनानै थांदों बेखौ सिनायाखै सिनायदों ओमफ्राय ओरैजाय नै बाबुआबो माबागासिनो दङ ओमफ्राय नै ओरैहाय बेबो आब' ओमफ्राय दा नै जोंहा फंबाया नैबेवहाय भलन्टियार जाफैदों आरो खयार टिम टिम ने मुलिसो लाबोनांलायबाय ओमफ्राय लोमजादों नामा लोमजादों गगा मोनदों दे ओमफ्राय मोजां दा मोजां दे ओमफ्राय नै आं बे मोनसे दखानाव हाबबावलायबाय आरोना बे मोनसे दखानाव नै आब'मोना बेवहाय साहा बायदिसिना लोंगासिनो दङ नै ओरैजाय दा गोबाङैनो ओरै जालागासिनो दं आरोना नै ओमफ्राय नै बेवहाय ओरै सबाव फैग्राफोर जादों नै सबाव फैग्राफोर आरो ओरैबायदि गोथावखा नै सिंग्राया ओमफ्राय पियाजियाबो जा स्टाइल सावदों ओमफ्राय नैबे आब'आनो सावो बिसोरनिनो दखान ओमफ्राय थाफैदों नामा नानि दे मोजां बिराद गोजाननिफ्राय फैनानै थाफैदों खस्थ'यैहाय लामा हाद्रिबारियावहाय दायो आङो मोनसे दखानाव फैबावलायबाय नै बेवहाय आदसा ओरैबायदि माने सबाव फैग्राफोर ओमफ्राय ओरैजाय जादों आरो नै आगै गोरलैयाबो नै दै लोंलायदों जानानै मा जानानै दै लोंखो चावमिन ओमफ्राय ओरैजाय नै चावमिन आरोना बे दखानानो ओमफ्राय बेजों लोगोसे नै आब'मोना जागासिनो दं मा जाखो आब'मोनाबा पियाजि गाइखेर साहा ओमफ्राय आब'मोना बबेनिफ्राय फैदों फाथाबारि ने आदसा अशकबा माबोरै दं दे ओमफ्राय नैबे दखाना सोरनि आं बेखौबो मिथिना लागोन ओमफ्राय नै ओरैहाय आब'मोनफोर जागासिनो दं आरो नै बाजैया नै दिनै सोर लोगो मोनबाय जों लागोनिफ्राय खाखुमाबोनानै दिनै सोर लोगो मोनबाय आङो आनैसो होदों नै दखाना नै ओमफ्राय मोजां दा आनै ना दे ओमफ्राय नै बे मोनसे दखानाव आं फैबावलायबाय एकदम ओरैबायदि दखानखौ दिनैहाय सारायखिलनिखौ उथायजोबनाय जागोन आरो आङो दा नै बेवहाय जाग्रा लोंग्रा दङ नै गोबां पियाजि बायदिसिना फंबायमोननि नामा दखानालाय दखाना नै बिसिनि आब'मोननि ना ओमफ्राय बेसेबां जाखो आब' बे दखानखौ होनानै ओरै नाहर दे लाजिसे ना बिदिथ' लाजिसे ओमफ्राय ओरैजाय नै आब'मोनाबो जागासिनो आरोना नै ओमफ्राय नै माथो मादैसो दंफैयो दे आगै मा जादों आगै नों नै माथो फिसाजोआबो दंफैयो नै ओरैबायदि आरोना नै जादों ओमफ्राय दा ओरैजाय बायदिसिना जागासिनो दं आरो ओमफ्राय नानिमोनालाय बबेनि जाखोथाय नानिमोन लाजिनो नाङा नानिमोन लाजिला खाजि गोमायोना लाजिनो नाङा दे नानिमोन बबेनि खिथाहरदो ना प्लिज दे एसे खिथाहरदो सबाव थाफैदों दा नोंसोरो सबाव थाफैला लाजिनो नाङा ओमफ्राय आब'आनो खिथाहरदो आब' बबेनि जाखो दुइ नं अक्सिगुरि ओमफ्राय बे नानिमोनाबो ना इसोर नङा दे नानिमोना माबा साफ्रे जादों आरोना नै दे पासथा जादों नानिमोना नै खावसे नुबाय मोखाङा नै बेयावहाय मोनसे मैगं दखान आरो सामब्राम बायदिसिना दखान नै बियो मादैमोननि ओमफ्राय मादैयानो फानदों ओइ नै सुनायाव बेस्थ' मादैया
ओमफ्राय ओरैजों सबा जादोंमोन नै फैलागासिनो दङ ओमफ्राय ओरैजायबो नै ओरैजाय मा फानदों आं बेवहाय नायनो मा फानदों नै बेवहाय खमलासो फानदों नै खमला ओमफ्राय अबेनि नानि खमलाया फाथाबारि नेपालपारा ने नोंनिया बोनखा नङा बायनायनि नङा दा आस्सा दे ओमफ्राय गोदै जाथारबाय नामा दा दे ओमफ्राय थाइसेयाव बेसेबांनि फानदों मोननैजों 10 थाखा ओमफ्राय बै मोनसेयाव 10 थाखा मोननैजों 10 थाखा ओमफ्राय नैबे थाइसेयावनो 10 थाखा आस्सा दे नैबे थाइसेयाव 10 थाखा आरोना एसे गिदिरसिन नालाय ओमफ्राय ओरैबायदि लालादों आरोना नैबे खमलाखौनो गोबाङानो लालादों नै बेवहायथ' जाग्रा लोंग्रा बायदिसिनाल' दखाना बेवहाय बायदिसिनाल' आरोना नै दखाना बेयाव फानदों ओमफ्राय बायदिसिना मोनगोन आरो बेवहाय ओमफ्राय नै बेवहाय दखना सबा फिसा जानायावहाय दखनाबो फानदों रा ओमफ्राय नै ओरैबो दखना बाजार माबा माबि बिराद मोजां बुस्थुफोर लाबोदों नै ओमफ्राय ओरैहाय लादलादों आरोना नै गामिनि माखासे मानसिफ्रा बिराद मोजां बा फानग्राफ्रा नै आब'आनो ओमफ्राय आं आब'नावनो मिथिना लागोन नै आब'मोना बे सिफ्राखौ बबे माबानिफ्राय लाबोयो बाजारनिफ्राय औ जों बेखौ ओरैनो बङाइगाव बासुगाव क'क्राझारनिफ्राय बिनिफ्राय लाबोयो ने माखासे माबाफोरखौहाय डिमापुराव लायो जों बै बेगफ्रा ने ओमफ्राय सुइटार ओमफ्राय दस्रा बुस्थु दंमोन जों लाबोजोबनो हायाखै गेलेद्राय जायोखाय ओमफ्राय आब'मोननि न'आ ओरैनो अबेयाव जोङो बेंटल दुनाबारि ने माथो जायगानिखा ने ओमफ्राय ओरैनो बिजनेस माबायदि बेसेबां जाखो बेखौ मावनानै आङो दखना दखानखौ होनानैहाय 5 बोसोर जाबाय ने सिगांहाय दस्रा दखान दंमोन दे जोबोद गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा आब'निसिम दा बेबायदिनो साद्रि बायदिसिना फानो नै आब'मोना बेवहाय गोबां आइजोफोरनि बिराद मोजां ड्रेसफोर फानो आरोना नै आर'नाइबो मोननो हागोन नै बेयावबो मोनसे गय दखान दङ बेवहाय फानो आरोना टमेट' बायदिसिना दावदैबो मोननो हागोन ओमफ्राय बाजैयानो हनै फानग्रायाबो कफिबो फानो आरोना नै बाजैया बे गय दखानजों लोगोसे मैगं थाइगंबो फानो आरो नै खमलाबो बेयावबो साहा दखान मोनसे दङ नै बेयावबो साहा दखान बेयावबो ओमफ्राय ओरैजाय नै फंबायमोननि नामा दखानालाय दा नोंसिनिसो ने दखाना जा दे बेवहाय लोंलादों नै आब'मोनबो लोंलादों आरोना नै ओरैजाय मोनसे दखान दङ नै बिराद मोजां दखान नै माथो मोजाङानो दखाना नै अनेक बायदिसिना सेन्देल जुथा बायदिसिना ओमफ्राय दखनाबो फानो बिथांमोना बिब' बिनानाव फानदों ओमफ्राय दा माब्लानिफ्राय सोलोङा बे दखानखौ होनोहाय लकडाउननिफ्राय सोलोंदों फंबाय लकडाउननिफ्राय लकडाउननिफ्राय ने आस्सा ओमफ्राय बे सेन्देलफ्राखौ बबे जायगानिफ्राय लायो बिजनि ने आस्सा दे गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव रोजा सिस्टारनिसिम ओरैनाव बायबाय नामा जा मोजां माथो बेसेबांनि थैलाय